Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना आंनि एक'लेन्डनि भिडिअखौ नायबायना गाइस जुदि नायबायबा कमेन्ट सेक्सनाव जल्दि खिथाहर दे आं बिराद मोजां मोनगोन ओमफ्राय जुदि नायाखैबा नायफिनबानो जाबाय आंखौ अनोबा ओमफ्राय दा जोङो आरो नेक्स्टआवहाय गोबां इन्जय खालामबाय बेनिनो बे पार्ट 2 खौहाय लाबोबाय आङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो गाइस ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो ट्रेन गाखोहैलायनोसै जोङो ट्रेन फैबाय दासो जों गाखोनो मोनसिगोन आरो ना आंनो हरदे इखौ थुदा थांसै सानामखौ लाजायोना yes why not इखौ लायाबालाय सोरथो लाना होगोन गाखोबाय नैथिंबो सासे गिख'आ दासो गाखोदों गिख'आ जाहाथे लादों आं दासो डेन्जार सबसे नानियाबो खेबसेल' गाखोबाय खामानि गिथारा मायो आंसो बांसिन खैथा ओइ आं खैथा गाखोखो मोनसे मोननै मोनथाम आं मोनब्रै बेदो मोनब्रै ट्रेन में बैठ के मजा ही कुछ और है हेलो गाइस आंखौ गिस्लुजोबदों आथिंजों थिखांजोबनो ट्रेन गाखोनो मोनसे बिलाय मा ओमफ्राय बियो ब्रेक नामा ओइ Elgardi karı çok Ini masih slow ketara gari heye Kuliah mana ngende Anggia masih bro Kuliah yo Aku tidak bukan itu apa ya Akai ba ya Dengan sepeda aku Ay, kepala Berat moजां guys nih viewsफोरा viewफोरा बायदो ना हामा जादों खोमायो माइसे स्ल' खारो गाइस रेल गारिया हामा जाबाय खोमा iman slow kalau emang gak pengle
Ayo. Ayo aku kon. Yo kan mana yo. Next tahu sang iko kami je. Iko. Nah iko hal roket nama yo. Oh, nauka selai. Roket seburbo. Burbo kan siapa yang nago? Roket tempat itu. Guys, finally mencapai. Jadi, katara he. Ji slow tar interest nang tar kayak boring. Sayang. Kakak tanggasin ada. Dia koi? Diko. Kakak? Mayo hati kerja ya? Oh. Ini masih itu. Ici. Jangan sih yang. Saya akhir. Yang mana musa langsung ke? Nung turun sih nam. Ikan hingga saura. Hah? Wah, saya dengar genda. Mana? Yo baburi mana? Sini pembuat orang. Uncing, pai mbak kasih bu. Sobat aku. Hai, uncing, pai bra, are yar. Nang, pai. Pai. Mana last tau gak kepada danger saya ini arna ikan, seng last tau gak kena gitu. Nani agak. Pai, hayo zoom ayo. Pai hurkap. Mai segi koi lah. Guys, ओरै बैसागि ख आगैया मा होनबावनो ओंखायनो जोङो GoPro खौ लागोन आरो ना टेक्लाया थाफागोन आंसो ओमफ्राय आङो गिनानै लाला माने आङो गिबाय मबाइलखौ लानो गोलैगोन ना बाय चान्स नै जोंहा गिख'आ बियो नै नोंसोर बेलेन्स माने होनबा खर' गिदिंनाय मोनो नालाय बेसारा हारसिं ओइ मानो गारखो इखौ मा होनदों गिख'लाय नोङो बिराद गिख' खर' गिदिंनाय मोनो बेखायनो ना gimana nih? Dengan kakak yang
ভালো লাগছে ভালো লাগছে বলে आइलाय माबायदि मोनखो गाखोना बेखायनो आं गाखोयाखै खर' गिदिङो ना गिदिंनाय मोनाखै नों ओइ गिख' नामा ओइ बेथ' जालामोन सयथिबो मोजां मार गाखोनो मोजां मार गाखोनो So guys, नै जोङो बिराद लेट फैनायखाय मोनालायलायबाय आरोना माखासे बुस्थुफोरखौ नायनो मोननाय नंला अब्लाबो मायो दा खुला दङ बेखौ नायहैनोसै आरोना जोङो स' नोंथांमोनाबो फैदो जोंजोंहाय नैबेयावहाय बो दङमोन नैबे साइडआवबो दङमोन आरोना गाखोनो नागिरदों आयौ एबार लास्ट थुमाम दे हा ओइ माबायदि ओमफ्राय माबायसायलाय ए ओरैबायसा आइ बोरै मोनदों बोरै हा हिटार ना ओइ मा दंबाव ओमफ्राय बोलैनि हारिनि नाङा आखाइ दांना होलायलायो ओइ आं बिदिबा थाङा ओइ दांनायथ' जेबो नङा मा बुस्थु आयना बुस्थुलै माने फैनो रोङा गोरा नङा साइन्स मिउजियामनियासो गोदोरसिन गाननानै लाबाय दा मा होनो थायखौ मा होनो माखौ बेखौ मा होनो मिरर मा होनो ओइ इखौ कि कइसिलबा माबायदि ओमफ्राय सिङाव मिरर मेस पाजल टाइप आरोना एसे बेखौ गालांगोन इयावनो बानायो आरो मिरर माने आं गावखौनो गाव नुजोबगोन आरोना फैदो जाजोब्बाय ना गानाखै आं ओमफ्राय बिदिनो बोरै खालामो ओमफ्राय हारसिंसो फैजोब नङा मिररसो फैदो ओइ बे प्लास्टिकजों मा खालामगोन जोङो मिरर मेसावहाय हाबनो नागिरदों फैदो माबोरै थानायगो ओइ आखाइ दांनांगोन So guys, नै गेम स्ट्रीयानो गेम स्ट्री बिथिंबो गेम स्ट्री बेबो गेम स्ट्री ओइ गेम स्ट्री ओइ लाइथिं बिराद मोनाबाय बहुत दंबावोमोन आरो माबा माबि नायनो थाखाय नेक्स्टआव फैनानै मोजां दिन्थिगोन आं नोंथांमोननो दायो जों माने फैगोन फैया जानानै फैबाय नालाय ओंखायनो लेटै सफैबाय स' दायो थांगासिनो अब्लाबो बिराद इन्जय खालामबाय जोङो बिराद नोंथांमोना नुखाबाय दा माबोरै इन्जय खालामखो गुड नाइट लोगोफोर गुड नाइट नानिया गोबाल' मोनजोब्बाय दे हनै देग्लाय फैदोलै देग्लाय बाङाय फैसा होलांलाय फैसा गैथारालै भिखारि
मुझे भिखारी बोला तूने जल्दी दो आयो 500 टाका ल' होयोनोले खोब फैसा दोङो बायजालायलाय जिर' आयो 20 टाका नांथारालै आंनो थांदो बाय बाय नोंगौ नामा दे बाय दायो थांगासिनो आरो खोमसि खोमलाव इथिंबो दोङो उनथिं आगैमोनाथ' बाइकजों थांबाय नालाय ओमफ्राय जों दा थांगासिनो आरो खोमसि एसे एसे नुयो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव दे सनाफोर आं नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नायै नायैनो गोसोखौ बिराद खुसि खालामो नालाय